बिखाखौ गावनाय बादि मोनबाय नोंखौ दसे लोगो मोननानै सिमां बादि मोनबाय आं नोंनि हायना महर नुनानै मादि महर नोंनि आंनि गोसोखौबो नोंनो खावनानै लांबाय आंनि गोसोखौबो नोंनो खावनानै लांबाय बिफा सोरखौ नुनानै गोसो खावजाब्रबखो मा बुंबावनो गोदोनि मेजेरनायफोरखौ नुनानै बिखाखौ ख्लाब मोनदों जायो आफा जायो बिदिनो जायो गावनि थार गोसो थोनायखौ मालाबाफोर नुफ्लांबायोबा बिखाखौ ख्लाब मोनो मिथियो ओइ नोंलाय बोरै मिथियो आं नोंखौ गोसो थोना होननानै बुंदोंना खोनाया नामा नङालै आफा सावथुनफोराव नुयोना सावथुनफोरनिखौनो आङो रियेलाव जानाय बायदि ख्लाब मोनलायलायोब्रा आफा आच्छा बारु थाइबानि लारु आंनि जिउ जारिमिनाबो सावथुननि माबा खम नामा बर' फिल्म मोनसे बानायनांगौबा लाख नायग्राफ्रा नायबावगोनसो आंनि जिउ जारिमिनखौ माब्रै थार गोसो थोनायखौ गारनांनानै माइ फानग्रानि फिसाजोखौसो लानानै फैनांबाय रायजो राजाफोरजों हमजानानै बेबो जेबो दायखौनो मावबावाखैमोन आं जौ फेनाय आन्थाखौनो बेफोरबायदि साननानै रायजोफोरा आंखौ हाबा होबाय आच्छा बारु थाइबानि लारु जौ फाननायनि फिसाजोखौ नों मोनाब्ला आंखौबो मोननाय नङामोनब्रा आच्छा सोरमोनलाय नों देलाय जौ फाननायनि फिसौआ नोंनो माथो जौ फाननायनि फिसाजोखौ लाबोबाय दालाय बे जौ फाननायनि फिसाजोनिनो फिसालाब्रा आं आच्छा आंनि फिसाला होनबा नों हुइनाबाद लान्जाय थेम्पाट दासो गोसोआव फैबाय नामा आफा रा आं मेथाइ दोंसे खनबावनि मेथाइ खनोब्ला दुखु दाहाया खारोनो माथो बेनिखायनो दोंसे मेथाइ खनबावनि आं मासे दुखुनांथाव मेथाइथारलै आफा मोदैयानो मेगननिफ्राय गनानै थ्रोब हाबफिनलायबाय आंना आच्छा बबेनिफ्राय गखो मोदैयालाय मेगननिफ्राय ब्रा आफा मेगननिफ्राय नोंनि मेगननिफ्राय मोदै गवाना हासुदैसो गयो ओइ दाफा बिदि नङाब्रा आंनि मोदैनिफ्राय मालाबाल'सो हासुदै गयो दिनै मोदैयानो गदों आच्छा दे दा बहा लांगासिनो दं नोंलाय आंखौलाय किडनेपसो खालामाखैथ' एमएलए खाय आच्छा नों एमएलए खौबो मिथियो नोंनि एक्स गार्लफ्रेन्डखौबो मिथियो नोंनि हिन्जावनि सोमोन्दैबो मिथियो नाथाय फिसालानि सोमोन्दै मिथिया मा खोथालै बे ओइ गारिनिफ्राय गलांहोजागोन दानो आंजों मोजाङै मोजां न'सिम लानानै थौ अके बस माबालै आफाया जे बुंदों दावराय हौवाफोरा बिराद साइज होननानै आं दाबो दाउट दङलै आयै दावराया हौवाफोरबो थायो नामाब्रा आं दावरायखौ हिन्जावल' सानदों नङाबा दावराया हौवाबो थायो हिन्जावबो थायो आइला नंमारगौ आरो नंगौ आबा गासैबो जिउ गोनाङानो जरा थायो होमबासो फोलेरफोरा बारायो नालाय आच्छा होमबा दंफांफोराबो हौवा हिन्जाव थायो नामा आयै जेरै थाइजौ बिफां थायोथ' आरो थाइजौ बिफाङाबो हौवा थायो हिन्जाव थायो आबा आच्छा हौवाखौ बोरै सिनायगोन थाइजौखौ आबा बेफोरखौ आं बांद्राय रोङा नोम्फानाव सोंनानै लाबानो जाबाय आं फरायै मानसिफोरा बेफोरखौ जाम्बि नालाय रोङा आबा होमबाबो आं फोथायालै आयै दावराया हौवा थायो होननानै हाब मानो हौवा थाया जानांगौ जाखो आबा हौवाबो थायो हिन्जावबो थायो दे थांदो उन्दुहैदो हर जाबाय आयै नै आं आफाखौ लाबोबाय आयो मा बाजारायनाय जाखोसै बिराद जौफेबायलै मानसिया आबा फुथुदो ओइ आफा न' मोनफैबाय मानसियासो बिदि जायो लोङोमालाय लोंनानै फैनांगौ जाबाय आरो सोर हिन्जावलाय बे मा एसे दावराव आंखौ खोनायाखै सानदों नामाब्रा नोंनिनो हिन्जाव बियो खेबसे मोजाङै नायलाय आंनि हिन्जावसोथ' आरो आंनि बिसि दे एसे मिनि एक लावा लावा तेरी आंखों के जादू एक लावा लावा दुई लावा लावा तीन लावा लावा तेरी आंखों के जादू फोर लावा लावा तेरे जलवा बिराद गरम मोनबायलै आं थांनोसै आच्छा नोंथां आंखौ न'सिम दोनफैनायनि थाखाय थेंक इउ आफाया नाटकसो खालामाखैथ' आंनो बाइक होनां जानो गिनानै आंखौ सिनाया होनफ्लादों नामाब्रा बिदि नङालै आफा बाइकखौ जेरैबाबो होखानांगोन आंनो माबायदि बाइकमोनलाय आं माथो दिनैसो खोनादों बे बाइकखौ जाग्रा बुस्थु नामा मानसि नाटक खिथिबाय थादोंलाय दे थांदो उन्दुहैदो बे रोनाव फाग्लाजों नांजाबाय थानांला आं आफाखौ एसेबां अननानै लाबोदों बियो आंखौ गावनि फिसाला होननानै सिनाय बावलायखै आरोना बाइक होजानो गिनानै आंबो नोंनिनो फिसालाब्रा आफा नोंनिनो थै दं आंनावबो बेनिखायनो नोंनि सियाल बुद्धिखौ आं मिथिजोबो आंनो होनांगोन आं हले बेवहायनो देरा लुनानै थाखाबाय जाय बाइक मोनागौ माने बेनिफ्रायनो दोरोदां नांगौबा धरना होगोन आं धरना लायला जामायला नों बेवहायनो थाबाय थामारनोसै आं बेवहायनो थाबाय थागोन जेब्लासिम नों हुसाव फैनानै आंनो बाइक होगोन होनफिना बेनिफ्रायनो दोरोदा आं बाइकखौनो सिनायाबा सिनायाबाबो सिनायथारनांगोन बिफा फिसाला सानैबो दावराव खालामबाय थानांला उन्दुहैनोबा उन्दुहैदो नोंबो हर जाबाय आफाया मोजां बुङागौ माने
बे रुमनिफ्रायनो दोरदा। ओइ सना एसे बुजायना हरदोलै बाइक मुंनि बुस्थुआनो बे बुहुमाव उजियाखै होननानै खोन्थाबानो जाबाय। गाबागाव बुंनानै ला आरो आंखौलाय माने गेजेराव लाबोदों। नों गेजेरनिनो मानसि खाब्रा सना जेरै हाब्रु गेजेरनि बिबार मा नामोनलाय बे बिबारा? फामे बिबार। ओह फामे बिबार। नों फामे बिबारब्रा फामे मिथिबाय आंनि फामे। आच्छा फामे बिबारखौ होननाय लोगो लोगो फामेखौ गोसोखांदों आं। फामे सनाया फामे डार्लिंआ आंनि फनखौ दानलायबावदोंब्रा दहय। नोंहालाय मा नांनायनि थाखाय फन हरनांगौ जाखो बेखौलाय? बिबोनाङा सालि आदि गोरबालि जायोना बेनिखायनो खबर लादोंब्रा। आफा मालाय सिख्लानोबा बिबोनांफोरनोबा बिराद मोजां मोजां बुस्थु होयो आंनोबा मानो होआलै नों? मानो इसेबां नायनो बायोब्रा नों आफा? मा बुस्थु बेलाय नायनो बानायालाय? बाइक होनो बानानै जाद जाद बुंगासिनो दंना नों? ओइ खोनासं एमाव। आंनि नामखौ मिथिबाय दा दाबा गोसोआव फैबायना? ओइ खोनासं जोंहानि बिफाया गोदो जोंनो सल' खोन्थायोमोन। बिसोरनि सल'आनो जाबाय सात गाथोन दैमा सात हाजो बारनानैसो फरायसालियाव थाङोमोन। बेबो आथिङाव सेन्देल गैयालासिनो बारहुंखाखौ नेवसिनानै अखा बांखाखौ नेवसिनानै बिसोर फरायसालियाव थाङोमोननो। आरो बे सात गाथोन दैमा आरो सातथा हाजोखौ बारनानैसो न'आव फैफिनोमोननो। बिदि खस्थ' फरायनानैसो जोंनि आफाया जोंखौ फिसिदोंमोन जाहैबाय। थिग बिदिनो आफानि बिफायाबो आफाखौ ओरैबायदि फोरोङोमोन जाहैबाय। 100था दैमा 100था हाजो बारनानै मुफुर मोसा नेवलायफोरजों नांलाय खमलायैसो स्कुलाव थाङोमोननो। आरो बे आबौनि आबौमोना दावहा नांखांनानैसो फरायसालियाव थाङोमोननो। बिराद खस्थ'यैसो फरायोमोन जाहैबाय। दा खोनासं आंनि सल'खौबो। आंबो बिराद खस्थ'यै फरायसालियाव थांदोंब्रा। ना बाइक मोनदों ना स्कुटि मोनदों। मालायनि बाइकखौ बिनानैनो आं दुगा खिथियोमोन। न'आव आंनि बिमाया मालायनि खिथुआवल' हाबैनो होयोमोन मिथिबाय। दाथ' आं नोंसोरखौ मालायनि खिथुआव हाबैनो होआना। मोजाङै गाननो होदों मोजाङै जोमनो होदों मोजाङै जानो होदों। बेफोरखौ थोआ खालामनानै मानो बाइक बिबावो हा मानो? आफा जुगा सोलायबायब्रा। गोदोनि नोंसोरनि बायदि सातथा दैमा सातथा हाजो बारनानै थांलायनाय बेफोरबायदि जुग गैलाब्रा। ओइ गथ' आं सातथा दैमा बारनानै फरायसालियाव थाङाखै। आं मोनसेल' दैमा बारलांदों बेबो औवानि दलं गोनांलाय। होमबालाय माथो नोंनाथ' एसे इजिबावसो। आबौमोनना जेसेबां खस्थ' नों एसेबां इजियाव स्कुलाव थांनो मोननानै आंनो बाइक होआ। आंथ' सेंग्रा देरबायना। मोनगोनब्रा मोनगोन आरो सेंग्रा देरबाव होमबाना मोनगोन। अब्लासिम आं मेथाइ दोंसे खनबावनि। खाजामा खुरि गाछो नारागिरि सारा गोरो लारा योहोमा चिचिको गेसेको सुमेसे याचने किया खको सिकाबो सोगे नासागिरि ना यासुने सिरोर गाला जुरि गाका जुचिके कि खाचुके दिखांदा मी दोरोजि चुरान मेरे सारा गोरे गारा गोरि गाछा सारा गोरे गाछा नि रोना ना सिरिके बिरोजा खरा गिदिंबाय आं उन्दुनोसै। अरे खोनासं नोंबो खोनासङो नामा? उन्दुदो दे उन्दुदो। बहा आरो दावराव खालामबाय थादों बे हर गेजेराव? उन्दुजोब्बाय मानसिफ्रा नोंनि दावरावखौ खोनासंनांगौ नामा? आंलाय गोबावजोंसो जौ लोङो दा। रंजानो होब्रा रंजानो मेथाइ खननो हो आंखौ। खोनाबाय आंनि जिरखनाय? खुलुमबाय स्टुडिअ आं दङ बमब्रमा बयनिबो आगोमा। दिनैनि गाहाय रादाबावनो दङ जोंनि बर'नि मुंदांखा फावखुंग्रि संगिना ब्रह्म बिथांनि न'आव सिखाव जादों। सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बे सिखावा थांनाय हराव संगिना ब्रह्मनि न'निफ्राय माखासे बुस्थु खावनानै लांदों होननानै सुलुङा फोरमायथियो। लोगोसे सिखावा जेब्ला संगिना ब्रह्मनि न'आव थांनानै सिखाव खावहैयो अब्ला बियो संगिना ब्रह्मनि ब्लगखौ नायनानैनो सिखाव खावदों होननानै सुलुङा फोरमायथियो। लोगोसे सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला सिखावा संगिना ब्रह्म एक्ट्रेसनि न'आव सिखाव खावनायनि सिगां संगिना ब्रह्मनि इउटिउब चेनेलनि ब्लगखौ माखासे नायनानै बिजिरनानै लिस्ट बानायनानै लांखादोंमोन। मानोना बियो संगिना ब्रह्मनि ब्लगखौ नायबाय थाखायोमोन आरो बियो ब्लगनिफ्रायनो माखासे डिटेल्सफोरखौ लानानै बियो सिखाव खावहैदोंमोन। जेब्ला बियो सिखाव खावनो थाङो अब्ला बियो संगिना ब्रह्मनि ब्लगखौनो नायनानै सिखावखौ खावो। ब्लगाव माखासे डिटेल्सफोर होखानाय दङमोन। मा जायगायाव मा दोनदों किचेनाव मा दोनदों बबे जायगायाव मा दोनदों बेफोर गासैखौबो संगिना ब्रह्मआ ब्लगनि गेजेरैनो फोरमायथिखादोंमोन। बिनिखायनो सिखावा संगिना ब्रह्मआ ब्लगनि गेजेरजों फोरमायनाय बायदियैनो सिखावखौ खावहैयो। मानो होनोब्ला संगिना ब्रह्मआ ब्लगनि गेजेरै फोरमायदोंमोन जे बियो सुटनि थाखाय साननैसो बाहेरायाव थांथ'गोन होनना। बे खाबुखौनो लानानै बियो संगिना ब्रह्मनि न'आव सिखाव खावहैयो आरो बे सिखावा सिखाव खावनायजों लोगोसे संगिना ब्रह्मनि उन्दुग्रा खथायाव थानानै बियो सेलफि लाबावो। सिखावा बेखिनियावल' थाथ'वाखै। वालाव सिथाबना दोननाय संगिना ब्रह्मनि फट'जोंबो बियो सेलफि लायो आरो अखानायै बियो गावनि फट'खौ बियो फेसबुकआव हगारनानै होयो। दा जों सुलुंनिफ्राय जेबो मिथिनानै मोनथ'वाखै। दा संगिना ब्रह्मआ सिखावनि सायाव मा अजद दैखाङो जों बेखौ उनाव नेनानै थानोसै। दिनैनि रादाबा एसेनोसै। बापरे मा सिखावलै बे? ब्लग नायलायनानै सिखाव खावलायनाय माथो। ब्लगार जानो हानाय नङालै माथो। न'खौ खिथिना लाबा दिगदारसो जागोन माथो आंबो देनां। आंहाबो बावनानैसो दं। दिनै दोमफावनि सारादुना बेयाव थाबैनो थांनांगोन आं। आफा गैया नोमफाया फुङावनो ओंखारलांबाय। आयला नंगौना नङालाय? आंनो बाइक होमारगोन ना होमाराब्रा बेलाय?
मिथिबावगौ नोम्फानि गोसोखौलाय नोम्फाया गावनि गोसोखौनो मोनदाङा आरो जोंलाय बहा मोनदांनो आनै दुमफा मोनाव थांनोसै ओंखारदो आइला आं बावगारनानैसो दङ आंलाय मा ओंखारबाबो बिदिनो थांगोन दे थौदो जोंलारि आइ दुमफावनि सारादुआव थांनि आं गांनैसो जि सोमनानै दोनदों बेखौ सुबानो जाबाय आरो माइरं एसे दं बेखौ जावनानै दोनबानो जाबाय दे आरो दा बेलासियाव नोम्फाखौ एसे हेल्प होयै थां एसेबां खामानि आं मावनो बायो मानो बानांगौ जाखो दिनैल'सो खामानि थिनथारदों आं दिनै सानसेखौनो मावनो हाया नामा नोङो जि गांनैसोल'सो सुनांगौ दङ आरो माइरंआबो एसेल'सो जावनांगौ गामाखालि आं माथो नोंखौ थिनानो दिनै सानसे थिननायखौनो इसिबां बिदि जाथारबाय आं मावा होमबाबो मानो मावा मबाइलखौबा सानसे थुनो हायो मबाइलखौबा थुनो थाखाय आसिफोरा साया मेंनाय मोना खालि मबाइलाल' दाय जायो बाल नोङो आंजों बुजानो मोनथारिखाय बांद्राय बारथारदोंना जोंलारि आं फैनायनि सिगां गासिबो खामानिया जाजोबनांगोन नोंखौ अननानै दोनबाय थाजाला अननानै दोननायखाय खरा बांसिन देरथारदोंना नोंना मोजां खामानिया मावनोबा माव आं फैनायनि सिगां आइ हेड इउ आंखौ सोबानानै थांलायदों जेबो मावा आंखौ सोबानानै थांलायदोंना जेबो मावखाया आं जोंलारि नोंसा आयालाय आयौ माथो गाबदोंसो मा जादों जोंलारि सोरबा माबाफोर बुंदों नामा हा जोंलारि आया जोबोद गाज्रि आया आंखौ दिनै सोबादों आया आंखौ अना खामानिल' थिनबाय थायो बिदि नङा जोंलारि आया नोंखौ जोबोद अनो नोंनो बुंलाय नोंसा आइ आफानि अनगा नोंखौ आरो सोर बांसिन अनो मिन्थिया दा सोर बांसिन अनो नङा होमबा नोंखौ सोर बांसिन अनो होननानै बुङोब्ला बिमा बिफायानो मिथिबाय जोंलारि ना मिथियाखै मिथिबाय अके बुजिबायबालाय आं सोंफिननोसै जोंनो मबाइलखौ सोर बायनानै होयो आइ आफा आरो जों बांसिन सोरजों रायलायो लोगोफोरजों ओमफ्राय जों फनाव सोरजों बांसिन खम रायलायो बिमा बिफाजों फनाव सोरनि सावगारि बांसिन थायो आंनि आरो लोगोफोरनि ओमफ्राय बे नों लाबाय थानाय फनाव सोरनि सावगारिया बांसिन खम आइ आफानि नों दुखु जायोब्ला नोंखौ सोर बांसिन थाब सोंग्रोयो आइ नों दुखु जायोबा नोंखौ नोंनि दुखुआव सोर हेफाजाब होयो आइ आरो आफा आरो नों सोरजों जिरायनानै बांसिन मोजां मोनो थगायनाङा सैथो बाथ्राखौ बुं लोगोफोरजों बयफ्रेन्डजोंबो दा बयफ्रेन्डजोंसो बांसिन मोजां मोनो जिरायनानै नङा होमबा ओमफ्राय जों माबाफोर गोरोन्थि मावोब्ला जोंनि सायाव माबाफोर खैफोद गोग्लैयोब्ला सोर बांसिन सिगां खारबोग्रोयो आइ आरो आफा आरो जोंनि मोजां गाज्रि गासैखौबो मिथिनानै जोंखौ सोर एक्सेप्ट खालामो आइ आरो आफा अब्ला माथोबाव बिमा बिफायानो जोंनि देरसिन लोगो देरसिन सामलायगिरि देरसिन थुलुंगा होगिरि आरो फोरोंगिरि बेनिखायनो बिमा बिफाखौ मालाबाबो दुसिनो नाङा स्पेशेलि बिमाफोरासो बांसिन फिसाफोरनि मोजां गाज्रिफोरखौ मिथिग्रोयो बिफाफोरा मालाबा रागा जोंनानै बुनो नागिरबा बिमाफोरासो बानसयो बिमाफोरासो थाखा फैसा हरखुमायो बिमाफोरासो बिफाजों बुजानो गिनानै नोंनि दायफोरखौ लाखुमानानै दोनो जाहाथे नोंखौ दुखु दामोनथों होननानै अब्ला बिमाया माबोरै गाज्रि जानांगौ जाखो बिमाया नोंखौ मोजांनि थाखायसो बुगोन मोजांनि थाखायसो रायगोन सोरबा मालाया फैनानै नोंखौ मोजांनि थाखाय बुफैया नोंखौ साजा होनोसो बुगोन डाइरेक्टनो नोंखौ गोसो बायथों दुखु जाथों नोंहा साथों होननानैसो नोंखौ बुगोन नोंखौ मोजां जाथों होननानै रावबो बुवा मिथिबाय जोंलारि बेनिखायनो सम थानायावनो बिमाफोरजों मोजाङै रायलाय टाइम स्पेन्ड खालाम बे संसारालाय मा थांलाय फैलाय थांगोन फैगोन जागोन थांगोन गावबागाव लामा बयबो एरायलांगोन नाथाय बिमा बिफाया अराय जेब्लाबो नोंजों थाफाबाय थागोन जेब्लासिम बिसोरनि जिउआ बे बुहुमनिफ्राय आनज्रायलाङा मिथिबाय जोंलारि औ मिथिबाय दिनैनिफ्राय आं नोंनि खोथाखौ गोसोआव लाखिसिगोन दे होमबालाय नों साइखौ फन हरनानै खबर लाहर बहा दं आया आनै दुमफा मोननाव थांबाय कल खालामहर मोजां बुंहर अके हेल' आयै आइ एम सरि आयै मा जाखो जोंलारि आइ माबाफोर जादों नामा आयै आं नोंखौ जोबोद दुखु होयो आंखौ निमाहा होदो आयै जोंलारि आइ निमाहा बिलायनाङा दे नों जि बुजिबाय बेनो आंनि थाखाय थोजासे थेंक इउ आयै मोजां मोनबाय दा गोसोखौ एसेबाबो औ जोबोद मोजां मोनबाय जोबोद गोजोननाय थाबाय जेबो नङा दे जोंलारि एबारनिफ्राय बिमा बिफाफोरखौ एसेयावनो दुखु दामोन जागोन दे गोसोखौ मोजां मोनलायबाय मादै हाफांजों रायलायनानै एबारनिफ्राय आं आइनि खोथाखौ लाबाय थासिगोन आइ आरो आफाखौ मालाबाबो दुखु होलां बे हंलाया आंखौ सिगिबाय थायोमोन ना हंलाखौ दिनै रायहरगोन आं ओइ हंला मोख्रा सैमानि गियान नों आंनिफ्राय फैसा लानानै आंखौ ब्लेकमेल खालामनानै आंखौनो नोङो बायदिसिना बुङोमोन ना आं हरनाय फैसाया हरफिन नङाबा दिगदारसो जागोन मा होनदों आंखौ जेबो होनना लानाङा जों सानैनि मेसेजआ सब दंखाजोबो स्क्रिनशट खालामजोबखादों आं बांद्राय बुंबा हाथाय साथाय गाहोखागोन आं मिथियाखै एबारनिफ्राय बे हंलाजों थगायजाया माथो आरो बे हंला बायदि हौवाखौ आंनो नांखालाबो आयौ बाला उदैयालाय मानो सासोखो दावसोदोलाय बाप्रे उदैयाव गान्दु सोलायबाय नामा माथो उदैया देरसिनलायबाय एबाना देरथारदोंहाय मा आं सब समावबो फालतु खालामा बाल आरो मिथिगौना उदै सासोनाय मोनदों आं गथ'से जोनोम जासिगोनदां थोद इसिबां थाबनो जायो नामा जायोथ' आरो खायसे टाइमनि सिगांबो जोनोम जायोनो मिथिबाय आंनाबो बेबि सनाया बिदिनो उजिसिगोनदां थुद
डाक्टरनाव दानो लाङो नामा लाङा दानो जोनोम जानो जाथ'वाखै 9 मास फुरा जाबासो जायो बालि उदै सानायखौ नुवाखै आरो गावनो सायाखै नालाय जोंनाबो गोदो सादोंमोन साया जाबाय एसे एनैयालाय साखायो दा गथ'आनो जोनोम जानो जायाखै डाक्टरनावनो लाङो नामा अब्लाबो डाक्टरनाव देखायहैनोसै नामा नाङा दे सानायालाय थाखायो आं दङ ना गोदोनि दिन बायदि नङाहाय बाल न'आवनो जोनोम जाजानाय बेनिखायनो डाक्टरनाव लांदो आंखौ जागोन दे आं थाबैनो दुमफाव मोननाव थांनानै फैनि दिनै दुमफावनि सारादु ना अके बारा जाबा आंनो खबर हरबानो जाबाय बारायानो जाखाबाय आरो माखौ खबर हरबावनो आंलाय आफि एसे एनैयालाय जाखायो आं उन्दुनानै थाहैथ' है उन्दुबाबो उदै सानाय मोनदोंहाय बालि गथ' जोनोम जासिगोन होनबा मानो बुजियाबा नोंसोरलाय आं मा खालामबावनोलै दा जेबो नङा फिसा थां नों बेबायदियालाय जाखायो सानाय सुनायालाय थाखायो जागोन दे होमबा आं हाखु दाखु थांनानै फैगोन थाब फैहाय बालि जागोन दे दावसि देलाय आं थाबैनो फैगोन उदै सानायखौ नुवाखै आरो गावनो सायाखै नालाय आफि आंनाबो गोदो सादोंमोन अब्लाबो टाइम जायागारानो गथ' जोनोम जानो नागिरदों होनबालाय बोरै जानो आफि दानि जुगाव मालाबा गथ'फोरा एडभान्सबो जोनोम जायो मिथिबाय मास मोनबाफोरावनो आंना बेबियाबो बाहेराव फैनो जाथारबाय खोमा आरो बेनिखायनो जासिगोनदां आं हले मिथियाहाय गथ'आ थाब फैनो नागिरनायखौ आं हमथानो हाया दे आफि उन्दुनानै थाहैथ'दो अके आबो नों जोंखौ मानो गारना थांखो आबो आनै दुमफाव नोंनि थाखायनो आङो गोदान जिउ मोनबाय बेखौ आं मालाबाबो बावनाय नङा आनै दुमफाव नों जेरावखि थाया मानो मोजाङै थाहैदो दुमफाव जोंनि जिउआव अराय नों जायगा आवग्रिनानै लाबाय थागोन नों गैयिनि आंखाला जोंनि गोसोखौ बयनिबो गोसोखौ सुखुवा खालामदों बेनिखायनो नों माबा मोनसे महर लानानैबाबो जोंनि गेजेराव फैफिनदो दुमफाव फैफिनदो रायजोफोर गोरोन्थि दासान कार्टुन नालाय एसे नर्मेल होनाय जायो अब्लाबो नोंथांमोना जेबो बिजिरालासिनो नायबानो जाबाय जै दुमफावनि दुमफावा सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो मोननायनि जै आया माथो गथ' फिसा गाबदोंलै ना आंनि खोमायासो बोरैबा जाबाय बायदि मोनदों आं गथ' फिसा गाबथारमारदों आयै मा गथ' गाबदोंलै नै बमब्रा फिसा नों बिफा जाबाय मा नंगौ नामा आयै औ नंगौ बिहामजो फिसाया सासे हिनजावसाखौ जोनोम होबाय हे गसाइ हामथारबायलै इसोर नोंनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरबाय माइसि मोजां खबर होखोलै आयै औहाय बिहामजोआ थिगखौनो बुंदोंमोन गथ'आ जोनोम जासिगोन होननानै बे सम जायैयावनो जोनोम होबाय नायनो लुगैनाया हामथारबायलै आसा मोनसे खोथा नोंथांमोना जे बुंबाय थादों दावसे देलाया हाबानि उनाव बिमा बिफानि न'आव थांफिनाखै माथो होननानै सोंहरदों बिथांमोननो खेबसे आरो खोन्थाबावनोसै मानो होनोब्ला भिडिअखौ 1 मासनि उननिफ्राय देखायदों बे 1 मासनि गेजेरावनो मोजां गाज्रि गासिबो जानानै दा गोदान होफिननाय जाबाय नोंथांमोना एसे बुजिदो आरो माखासेफोरा मा दाउखा राजाबो सिनायो ओंखारलायखो दाउखा राजायाबो दङ दाउखा राजायाबो अमा राजानिनो फिसाला आरो दिनैनि भिडिअआ एसे गुसुं जाबाय गाबोन खुसिजोंनो गोलाव बानायनोसै दे होमबा दोनथ'नोसै